खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोननि थाखाय माखासे खौरांफोर लानानै फैलायबाय आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो बेल आइकनखौ एलाव होनानै ला जाहाथे नोंथांनाव सिगां नटिफिकेसन सहैग्रोयो। दानिया खोनासंलांदो। गिबि खौराङाव दङ सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो 25,000 रांनि चेक राननानै होदों। बिटिआरनि 39 नं भैरबकुन्द ब्लक कमिटि इउपिपिएलनि बानजायनायाव गासै मोन 50 सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो इउपिपिएल सरकारनि अनसायनायाव माइनाव सोरां बिथांखिनि गेजेरजों 25,000 रांनि चेक राननानै होयो। बिटिआरनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द चन्द्र बसुमतारिया आरो आइजोफोरा रांखान्थियारि अनसुंथाइ चेक मोननानै खौरांगिरिनि सिगाङाव जोबोद गोजोननाय फोरमायदों। नैथि खौराङाव दङ माखासे गोनांथार फोरमानलाइफोर गोमादों। चिरां जिल्लानि सिङाव थानाय दागगारि हाथिसारनि अरन बसुमतारिनि एडमिट कार्ड, रेजिस्ट्रेशन सार्टिफिकेट, ट्राइबेल सार्टिफिकेट, मार्कशीट बायदि गोनांथार फोरमानलाइफोरा गोमाना दं। बेनिखायनो सोरबाफोर गोमानाय फोरमानलाइखौ मोनसनबायदोंब्ला 8829333468 मबाइल नाम्बारनि गेजेरजों खौरां हरनो खावलायदों अरन बसुमतारिया। थामथि खौराङाव दङ 8 नं दतमा बियाबनि सिङाव थानाय बोरसिजरा प्राइमारिनि इयुथ बिपिएफनि आफादगिरि निपुन्जय कुमार मुसाहारिया बिजेपि दोलोआव जयनिं जाबाय। ब्रैथि खौराङाव दङ फैगौ बैसाग दाननि 2 खालार एबा एप्रिल दाननि 16 खालार खालि बगाजुलि गणेशगुरियाव खुंफुंजानो गोनां बगाजुलियाव बैसागुनि दान्दिसे बैसागु बरायनाय फोरबोआव बाहागो लाफैगोनखौ फोरमायदों। बर' सावथुन मुलुगनि मुंदांखा फावखुंग्रि प्रियंका लाहारिया आरो रायजो राजा बयखौबो लैहोर लैहोर थांनानै मदद होनो खावलायहरदों। बाथि खौराङाव दङ जोबोद दुखुनांथाव खौरां। फुंनि 7:34 रिंगानि गुवाहाटी इन्टारसिटिजों गावनि हौवाखौ रङियासिम दोनलांनो ओंखारनाय समाव मैया उदालगुरि रेल स्टेशनाव जाब्रबथायाव जिउ गोमायो। माजबादनि 32 बोसोर बैसोनि रंजाली ब्रह्मआ। द'थि खौराङाव दङ बेरगावआव बेरामि सुबुंफोरनो चेक राननानै होदों। थांनाय मैया 45 नं बेरगाव बियाबाव बायदि बेरामजों भुगिनांनाय सुबुंफोरनो राङारि अनसुंथाइ चेक राननानै होदों। आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिश्वजित दैमारिया बेरगावआव सा 110 आरो गयबारि बिसिडिसिनि सिङाव सा 25 बायदि बेरामजों नाख्रेबजानाय गोबां सुबुंफोरनो चेक राननानै होयो। बुंथिगिरि बिश्वजित दैमारिया लोगोसेनो अम्बिका साहा बागान आरो कृष्ण ससाइटिनि साहा बागानाव फाक्का लामा बानायनायनि दोंनै लामानि अन्थाइनि खाम्फाखौ मैया बेखेवना होयो। बुंथिगिरि बिश्वजित दैमारिया मैयानि बे हाबाफारियाव उदालगुरि जिल्ला बिजेपि दोलोनि गाहाय नेहाथारि जौस्रां बर'जों लोगोसे दोलोनि गोबां हेफाजाबगिरिफोरा बाहागो लायो। स्निथि खौराङाव दङ गोजोनथाव खौरां। तामुलपुर इउएन एकाडेमिनि फरायसा कुसुखाथा बानलुबारि गामिनि बिष्णु बर' आरो लक्की बर'नि फिसाज्ला नयनमणि बर'आ गासै 561 नाम्बार 93.5 जौखोन्दो लानानै नयनमणि बर'आ देग्लायनि मेट्रिक आनजादाव बर' बिजोङाव बयनिख्रुइ बांसिन नम्बर लानानै उथ्रिसार जानो हादों। 8थि खौराङाव दङ देग्लायनि मेट्रिक आनजादाव 100 जौखोन्दो उथ्रिसार जानो हादों। क'क्राझारनि बेसि मेम'रियेल इंलिश स्कुलनि फरायसाफोरा सा 41 फरायसा फरायसुलिफोरा जिरायदोंमोन मेट्रिक आनजादाव। बेनिनो गासै फरायसाफोरा उथ्रिसार जानानै फरायसालिनि थाखाय गोग्गानाय लाबोदों। 2025 नि मेट्रिक आनजाद लिरनाय सा 41 फरायसाफोरनि गेजेराव सा 40 फरायसाफोरा फार्स्ट डिभिजनाव उथ्रिनो हादों। बेनिनो सासे फरायसाया डिस्टिंक्शन मार्क, सा 13 फरायसाया स्टार मार्क लाखिनानै फरायसालिनि मानखौ गोजौआव लाखिनो हादों। क'क्राझार सहरनि साहा फारसे 5 किल'मिटार जानथायाव थानाय बालागाव थिनालिनि बेसि मेम'रियेल इंलिश स्कुला 1991 इं मायथाइयाव गायसनजानाय। बेसि मेम'रियेल इंलिश स्कुल खौरां मिसनआ बोसोरफ्रोमबो मेट्रिक आनजादाव मोजां फिथाइ होबोबाय थानो हाबोदों। बेबादिनो देग्लायबो मेट्रिक आनजादाव 100 जौखोन्दो मोजां फिथाइखौ मोननो हानायखौ लानानै मैया मोनसे हानजा सुरनाय हाबाफारि बानजायनानै जाफुंसार फरायसाफोरखौ बरायदों। 9थि खौराङाव दङ हारियानायाव मोनसे सोमोनांथाव जाथाय। गावनि गार्लफ्रेन्डखौ बयफ्रेन्डआ सुटकेसआव सोनानै गावनि हस्टेलाव लांबाय थानाय समाव हमजादों। सासे गार्लफ्रेन्ड आरो बयफ्रेन्डआ। 10थि खौराङाव दङ गोजोनथाव खौरां। गोख्रों नाजानायनि गेजेरजों सासे मैगं फालांगिनि फिसाज्लाया एसएसएलसि आनजादाव डिस्टिंक्शन मोननो हादों। बाक्सा जिल्ला साउदुरबिथा अन्थाइबारि गामिनि सासे मैगं फालांगिनि फिसाज्लाया गावनि गोख्रों नाजानायनि गेजेरजों गोबां नाम्बार लानानै डिस्टिंक्शन मोननो हादों। अन्थाइबारि गामिनि सासे मैगं फालांगिरि टिकेन खेरखातारि आरो बिमा अनिता खेरखातारिनि फिसाज्ला अबिनाश खेरखातारिया देग्लाय 2025 मायथाइनि मेट्रिक आनजादाव मोनबा आयदायाव लेटार लानानै गासै 510 नम्बर मोननानै डायमन्ड इंलिश स्कुल
साउदुर बिथा फरायसालिनिफ्राय उथ्रिसार जानो हादों। मख'जाथावदि देग्लाय डायमन्ड इंलिश स्कुल साउदुर बिथा फरायसालिनिफ्राय गिबि खेब एसएसएलसी आनजादखौ होजेननाय जादोंमोन आरो बे गिबि खेबनि एसएसएलसी आनजादाव गासै सा 7 फरायसाफोरा मोजां नम्बर लानानै उथ्रिसार जानो हादों। 11थि खौराङाव दङ बाक्सा जिल्लानि सालबारि महकुमानि बेन्दोंआव थानाय सालबारि ग्रीनलेण्ड इंलिश हायार सेकेन्डारि फरायसालिया एसएसएलसी आनजादाव उथ्रिसार जानाय फरायसाफोरखौ बरायनाय हाबाफारि खुंफुंदों। बे बरायनाय हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै सालबारि ग्रीनलेण्ड इंलिश हायार सेकेन्डारि फरायसालिनि गोरायुं सायखं बसुमतारी, राजु तिर्की आरो बलेन दास बिथांमोना एसएसएलसी आनजादाव उथ्रिसार जानो हानाय फरायसाफोरखौ लानानै फोरोंगिरिफोरा खौरां बिजोंनि गेजेरजों गोजोननाय फोरमायदों। 12थि खौराङाव दङ गोजोनथाव खौरां बेरगाव जिल्ला गेलेमु आफादनि सिङाव थानाय फानेरि गान्दा खुंगुर फुटबल क्लाबनि गेलेगिरि प्रतिभा बर'आ इन्डियान वमेन लीग 2 आव बाहागो लानो खाबु मोनदों। बेंगालुरुआव सोलिबाय थानाय इन्डियान वमेन लीग फुटबलाव बेंगालुरुनि रुट्स फुटबल क्लाबनि जानानै गेलेगासिनो दं। बिथांजोनि बेबादि नेशनेल थाखोआव गेलेनो मोननाया थारैनो उन जोलैफोरनि गोसोआव थुलुंगाखांनाय लाबोदों। 13थि खौराङाव दङ अल्टारनेटिभ पार्टी अफ बड'लेण्ड राजखान्थि दोलोआ मैया गसाइगाव जिल्ला कमिटिखौ दाफुंनानै लाबाय। बावैसो गोदानै जोनोम मोननाय अल्टारनेटिभ पार्टी अफ बड'लेण्ड राजखान्थि दोलोआ गसाइगाव जिल्ला कमिटिखौ मैया दाफुंनानै लायो। बे हाबाफारियावनो गुबुन गुबुन दोलो जेरै इउपिपिएल, कंग्रेस, बिजेपि आरो बिपिएफ दोलोनिफ्राय फैनाय सोद्रोमाफोरखौ लानानै अल्टारनेटिभ पार्टी अफ बड'लेण्डनि आफादगिरि अनजालि दैमारिया बाहागो लानानै दाफुंनानै होयो। 14थि खौराङाव दङ क'क्राझाराव 2 केजि 500 ग्रामनि थनै मैदेर हाथाइजों लोगोसे सानै सुरां फालांगिरि हमजादों। क'क्राझार पुलिस आरो गवालपारा पुलिसआ जथायै अपारेसन खालामनानै सानै सुरां फालांगिरिजों लोगोसे थनै मैदेर हाथाइ हमनो हादों। नाथाय सानै सुरां फालांगिरिफोरनि सिनायथि आरो थंखौ मिथिनो मोननाय जायाखै। 15थि खौराङाव दङ सनितपुर हुग्राजुलिनि सासे आइजोआ गोमानानै दं। सनितपुर हुग्राजुलिनि फानबारि गामिनि थागिबि सन्जय नार्जारिनि बिसि रहिमा नार्जारिया थांनाय 7 एप्रिल खालि फुंनि 8 रिंगानिफ्रायनो गोमानानै दं। बेनिखायनो सोरबाफोर रहिमा नार्जारिखौ बहाबा नुसनबायोब्ला 8904362597 आरो गुबुन मोनसेबाव 7086867744 मबाइल नाम्बारनि गेजेरजों खौरां हरनो खावलायहरदों। न'खरनि सुबुङा 16थि खौराङाव दङ उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय मासबाद 2 नं गोजोनफुरि गामिनि सुलिखा नार्जारिखौ अरुण बसुमतारिया गुबुन जायगायाव लानानै खारदों। दुखुथिया न'खरा खावलायदों दि सोरबा नुयोब्ला 7896780079 मबाइल नाम्बारनि गेजेरजों खोन्थाहरनो खावलायदों आरो फोरमायदों दि सोरबाफोर नुनानै खोन्थाहरोब्ला खोन्थाहरग्रा सुबुंनो 10,000 रां होनाय जागोन होननानै बुंदों।